सिरि सिरि गाबो आङो हारसिङै जेब्ला सानो आंनि पाप मावनायफोरखौ रंजानाया बोर सैताना बेनो रंजानो हागोन होननानै नोंखौ बुङो बेफोरखौ खालाम बेफोरखौ मावनो रंजानो हागोन बियो दसेनिल' नाथाय पार्मानेन्टलि अरायनि थाखाय नोङो दुखुखौ होनानै गालांनो थाखायसो सैताना बेफोरखौ थोनो दिनै सासे जगायगोन सेंग्राफोर नों मिथिनायनि सिगां नों साननायनि सिगां इसोरा मिथिगौ नों हाबा जानांगौ होननानै मानोथो इसिबां हाखु दाखु क्लास 10 मोनब्लानो मानो गार्लफ्रेन्ड नांगौ जाखो 9 मोनोब्लानो मानो गार्लफ्रेन्ड नांगौ जाखो आदमखौ बुंदोंमोन नों हारसिङै थानाया मोजां जानाय नङा नोंनो आङो नोंजों गोरोबनाय सासे जगायगोन इसोरा मिथिगौ नोंनो हिनजाव नांगौखौ इसिबां हाखु दाखु जायखिजायाखौ दैखांनानै न'आव लाना फैनांगौ गैयाथ' जायखौ लाबोनानै न'खरा खावनै खावथाम जागोन जायखौ लाबोनायनि उनाव न'खराव सान्थि गैयै जागोन लामायाव मोननाय जायखिजाया हिनजावखौ न'आव लाबोयो मानो इसिबां आथुर मानो इसिबां हाखु दाखु बिनानावमोन नों मोनथिनायनि सिगां इसोरा मोनथिगौ नोंनो जे सासे हौवा नांगौ फोथाय बिनि सायाव नेनानै था